खौरां। बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे रंजा बाजायै बोथिसे लावखार ओंखाम जानो हागोन। समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय, दैसा जिरि जिरि बोहैनाय बाक्सा जिल्लानि नावकाता सुग्लाय जोहोलावफुरि बिबार बागान सेराव रंजा बाजायै बोसोर गोदाननि लावखार ओंखाम जानो हागोन। लावखार ओंखाम जानायजों लोगोसे दान्दिसे सम जोहोलावफुरि बिबार बागान बेरायनो हागोन। रायजो राजानि थाखाय लावखार ओंखाम जानो हानायनि राहा खालामनानै होदों बिटिसिनि इएम 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारी बिथाङा। औ नंगौ, दिनै थांनाय बाराव जे बिसायख'थियाव जे बिटिसि इलेकसनाव जे जालांबाय इउपिपिएलनि दोलोजों आरो बिजेपिनि दोलोजों गोदो मोनसे खौसेथाय जाबाय। बिथां जोंहा नैबे 29 नं समस्ति, जेनेबा 29 नाम्बार सुक्लाय सेरफां। सुक्लाय सेरफां समस्तियाव बिथाङा मैखोम हिसाबै ओरैबायदि अनार, जिहेतु गासै अनसुंथाइ आदा रनेन्द्र नार्जारिखौनो मोजां मोननानै गासै भटआव बिथाङा मोजां भटआव देरहालांबाय। देरहाखांनायनि उनाव बेखौ सानदोंमोन, जिहेतु नैबेथ' गासिबो हाग्रा बंग्रा दंमोन गासैबो, आरो आगोलाव जिहेतु दंखायोमोन, जिहेतु बिपिएफ सरकारानो दङ गासिबो, जिहेतु बिपिएफनि मानसि मोनब्लाबो नोजोरा जाबाय नैबे जोंहा पाब्लिक जे नुफैनाय मोजां। बिदिनो बुंनाङालासिनो बिथां मानगोनां रनेन्द्र नार्जारि इएम सारा मा खालामो, बे गावनि स्किम टिकिम जेब्लाबो गैयाबाबो गावनि खरसा खालामदों। बे न'खरनि खामानि जों हमनो हादिया, खिन्थु बिथाङा ओरैबायदि आरो नैबे पार्कखौ आगोलाव मावखादों। बे 2012 सनाव बिथाङा अब्लाबो गावलांदों। आगोलनियाबो दं फट'आ, बिथाङानो मावदोंमोन। ओमफ्राय बेथ' थालांबाय। एबार जे देरहानाय लोगो लोगो बिथाङा ओरैबायदि जे सोमोनांथाव, बे अन्थाइ थाइसे नुवामोन बे माथावरियाव, जेनेबा इरिगेसन प्रजेक्ट बिदि मोजां दं। दिनै बिथाङा ओरैबायदि गोसो गुदुं जानानै दानस्रां होबाय, माबाय, साफा खालामजोब्बाय। ओमफ्राय बे पार्कखौबो जिहेथु बे आंनि थाखाय नङा फंसेयाव बुङो बिथाङा, खिन्थु रायजोनि नंगौ रायजोनि। बिथाङा गोसोखांनानै गावनि ओरैबायदि न'खराव जिखिनि खामानि मावनो दंबाबो बे मावालासिनो हयथ' नैबे पार्क होनायखौ, बियो सुक्लाय सेरफां जोहोलावफुरि पार्कखौ बिथाङा ओरैबायदि जुगामि जे लाबोनो साननानै बे बिथाङा गोसो गोथौयै मावदों। बिनि थाखाय बिनिफ्राय गोसो गुदुं रोजा रोजा जोंहा साबायखर दङ। आरो आदा रनेनआ जेब्लाबो गोजोनै थाथों बेखौ सानो। आरो मोनसे सानदों, दा सोङो पिकनिक जाग्राफ्रा बिथांमोना, बेयाव साफा खालामबाय, पिकनिकखौ जानो होगोन ना होआ होननानै। नाथाय जोङो बुंथिनो हायाखैमोन। दिनै बेनारबो जाबाय, बे बेनारजों लोब्बा जिहेथु बेयाव पिकनिकबो जानो हागोन, जिरायनोबो हागोन, गोसो जेसेबां गोसो गुदुङै दं बेयाव जिहेथु लावखार खाना होनो नङा होमबा, बेखौबो जानो हागोन। काजिरङा जेसेबां गिदिङो बेरायो बेबो जेबो गैया, बेयाव रां रुफानि खोथा गैथ'वा, लानांगौ खोथा गैया आरो होनांगौ खोथा गैया। बेयाव गासिबो रैखाथिबो दं। सोरबा माबा मोनसे दावराव जाबा बेबो रैखाथिबो दं, बेयावबो जेबो रां रुफानि खोथा गैया। अर्थात जोंनि गासिबो आदा रनेन्द्र नार्जारि इएम सारनि दैदेननायाव बेयाव मोजाङै मोजां जे सबबो जिरायनानै जालांथों, जालांनो हाथों, आं बेखौनो खावलायो। आरो नंगौबो, आरो स्टेन्डआवबो जोंबो थागोन गासैबो। आरो बिनि थाखाय जों सान्दों, नैबे मथा मथि सुक्लाय पार्क जोहोलावफुरि पार्कआव जे रनेन्द्र नार्जारि इएम सारा बिथाङा मानगोनां बुंखादों, बे 4 बोसोरसिम गाव जेसेबां दं आं बिसिम दं, उनाव आं जि देरहायो देरहाया आं रायजोफोरनो खालामना होदों, नोंथांमोना बेखौ नाय। बिनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों। बिथां इएम सार रनेन्द्र नार्जारि, सुक्लाय सेरफांनि 29 नाम्बार समस्तिनि जोंना सुक्लाय सेरफांनि बिथाङा इएम, आरो ओरै लोगो लोगो मथा मथि नुथायखौ बिथाङा दिन्थिबाय। आरो महरिपारानिफ्राय बिथाङा गावनि समस्ति महिबाना सिमला गावनि समस्ति जि गोलैयो बेनिफ्राय दानहोनानै मथा मथि बगामाथि बेसेबां बिथिं आव माबानि गोलैयो, ओइ धर्मदारिनि गोलैयो, जिहेतु गावनि जेसेबां लामानि साइडनि हाग्राखौ बिथाङानो दानहोजोबदों एकदम गावनो। गावनिफ्रायनो अबदान एकदम बेखौनो सेस एकदम हाजिरा साजिरा लिंनानै साफा। बेयाव गासिबो खुला, गासिबो खुला, माने पिकनिक जानायाव आरो जिहेथु जाफै। नाथाय नैबे पार्क सिङाव जाहाथे बै पिकनिकखौ लावखार ओंखाम बा पिकनिकखौ दाजाथों। साइडआवथ' जायगा दङ, बेखौ बुंनो पार्क सिङाव बेरायनो हागोन। गथ' गथाय लाबो, समाज गावसिनि आलासि उलासि सोरबा लोगो लाबो, नाथाय बै पार्क सिङाव बै संनाय खुरनाय आरो ओंखाम जानायखौ जों एसे बादा होथ'नाय जादों। बाहेरायाव जाथों। माथिं माथिं जायगा दङ एसे बुंनाय एबा। जायगाया जोंना नैबे पार्कनि सानजाहा बिराद मोजां दङ। बिथिं कालेसन बाबा थाखाबाय, बिथिं आरो सिजौ गाछ माबा दंफां दङ, बिनि खाथियाव ओरैबो जानो आरो बारनानै जिहेतु इरिगेसन जिहेतु प्रजेक्ट, बेबो नुनायावथ' बिराद मोजां, हयथ' सोरबा फोथाया जानो हागौ, नुनायाव मोजां, बिथिं जानो हागोन। आरो दैनि सुबिदा जों बेखौ नैबे बिटिसिनि जिहेतु रनेन्द्र बिथां इएम सार बिथाङाथ' बुंहरदों, दैखौबो फिल्टारनि मोनसे ओइदिनखालि जों 1 जानुवारि खालि मोनथाय मोननो हानाय बेखौबो सुबिदाखौ खालामगोन होननानै बिथाङा बुंदों आरो मावफागोन खाथांखादों बेखौ। मथा मथि बेथ' जानायाथ' जाखागोन पिकनिक, खिन्थु 8था बाजियाव मथा मथि परियाल थायो, मायो थायो, सोरबा न'खरनि फैयो, 8थासिमखौ, 8थानिफ्राय मथा मथि बिनिफ्राय जायखा लांनांगौ आरो। पार्कनि सिङाव 8थासिम थानो हागोन आरो? नङा, ओइ बे ओंखाम जानायखौ। ओंखाम जानाया बे पार्क सिङाव खैथासिम? पार्कआव बेनो। 8थासिम थानो हागोन। 8थासिम।